Not बिसोर गासिनो मिस्ट्रिजों आं दा दोनहरनाय। थ' hello guys, welcome back to my channel and my new video, guys. दिनैहाय बिसमुरियाव थांनो नागिरदों आरो जोङो। नै आइबो ओमफ्राय सनाबो थांफागोन दिनै। सनाया नै। ओमफ्राय गाइस, मा होनोमोनलाय, आङो थांनाय जानाय नङामोन, ओमफ्रायो एटिएमाव फैसा बख'नो रोङा, ओंखायनो आंखौ लांफानांगौ जाबाय, उफाय गैया। ओमफ्राय दे थांसै, नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। ओहो, एटिएम होननासो गोसोखांबाय, मिथिबाय, नङाबा थैनोबो गोसोखांफिनगौमोन। लायासै। लायगोन आङो र'। गाइस, जोङो गारिखौ लायनो नागिरदोंमोन आरो नै गारिखौ लाबोखाबाय बिथाङा। ओमफ्राय जै न' लुबाय थादों नै। फैदो आयै, नै बेयाव गसंगासिनो बिसोरो। ओमफ्राय नै इन्ट्रेस्टनो फैसा 10 थाखा मोनबावबायसो आङो, लाबोबावबाय। गोजौआवसो दं नै मोनफैनाय लोगो सनाया। फिथाइ मोनफैबाय नै जोङो बिसमुरियाव। फैदो थांसै। एटिएमानो अन माबायानो मा होनोमोनलाय, खेवनायसो नङादां, खुलियाखैदां एटिएमानो। नै खुलासो। आयौ, गोलैगोन गोलैगोन, फैदो हरदो। नै मानसिफोर दं। सोलोंनाय नायलाय, थिंथाखौ गारबाय बियो, ओमफ्राय बिदिसो लोंबाय। जाम्बिखि पस्ट अफिस दा नै। दे। मेथाइसो जागोन नागिरबाय नै जानाय। आनैखौ लोगो मोना, आनैया जाहोनो नागिरबाय। बाहेरायावसो जिरायदों, बहाय होंगो दोंगो मोनदों। सना नै जानाय होथारदों नै आंनो। नै बिसोर दासो दानद्रासजों मिस्ट्रिजों होनलायदोंमोन, दानद्रा जागोन होनलाय। पियासबो जागुलायो नालाय बेहा सबजोंनो। मिस्ट्रि मैगं लासै दायो, जा जाखांबाय, ओमफ्राय थांसै। औ, गोजाया 25। बेखौ सोर बासिखो? अबे आं दा दोनहरनायसो सुनानै आग्लायनाय बासिखानायखौ मोजां मोजां। जा दाम दाम। बै बानलु गोथाङालाय? बानलु गोथाङा, बानलु गोथां गैला। गैया। औ, ओमफ्राय माइदि गोनां नङा। आयौ, नोंखौ बुरजा हरबाय। आबै सनि आयंसो जाहैदां नालाय, बेहा जेराव मोनो बेजों गेलेनायानो गैया। दाबोलाय आबै, आंनो एसे गया गरनै हरनै हर। ए जागुलायबावजों बेहाबो। नोंबो जादों गय जानायल'। सनियाबो जायो, सनिया बिदै होनायखौ जानो हाया। एसे जा गोसामोन फुसखाया। ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय नै सनिया, जागासिनो लोंगासिनो सोरनाव आबैया। दायो जोङो थांसै। हालौबाय सना। दायो आइया मोनलायदों आयंनाव दखानाव। नै सनिया डाक्टारनाव गिनानै थाङानो ना सना, गियो। ओमफ्राय सनाया थालांबाय आंजों, डाक्टारनाव थांनो गियोनो सनाया, मुलि हरजानो गियोना सना? मा मा जाखो नोङो? मा मा जाखो? फुसका, फुसका जाबाय, ओमफ्राय चावमिन, ओमफ्रायो स्प्रिं। दानब्रैसो बिसोर थिनालियावसो थांबावगोन नै आं बर'आ। मामाजों थांबायो, मामाजों थांबायो। मा होन बेयाव गाखोआ, बेयावलाय मानो गाखोनांगौ? गारि थाव दोनग्रासो मालाय। ओइ सफारि गोमोन गोमोन जाला जोब्बाय नै बेना। नायनि जानि थाइसे। सोरनिया जायो? सोरनिया जायो? जायोना जाया? र' दे आं हाननि। सना, ओइ सना, न थाइसे माखौ जायो? गोथां गोथांसो। इस बिदि गोनांखाय जागुलाया। थांसै दायो। बेखौ सोला माखासे। अबेहाय सोनो? बेयाव माखासे। सोजायो सोबालाय। होम? बेखौ दाया। अखा खोरोमदोंमोनलै गाइस, ओमफ्राय अखा हाजानो गिबावबाय। जाबाय। मारिनाय जायाखै। 2,000 years later. नै गाइस, गाबोननि एकदम नासायगासिनो। नायजाखाला नै बेखौ मोनसोलिगासिनो। दे लगायद'। बेसनो दायो मानसिफ्रानो आलासि आब'। सनिया फुसका जादों गाइस नै। ना सना नै, नों खिथालाय खिथालाय। लै ओंखायनो गानदों नै गाइस दख'ना दानायानो। नै गाइस दायो नै जासै जासै गाइस। दा दिनैहाय माने दिनैनि दिनाव आरोखि ना, मा होनोमोनलाय, ओरै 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 थांनानै भिडिअखौनो बानायासै आङो। मैयाबो भिडिअखौ इन खालामखायाखैमोन। ओमफ्राय नै दिनैबो ओरै ओरै थांबाय आरो दासो एसे दुखांनानै मानानै रेस्ट जाबाय। ओमफ्रायो गाइस दिनैबो माने दिनै भिडिअखौ आङो बेयावनो होजोबगोन आरोखि ना। मानो होनबालाय गाबोन आंनि बार्थडे, ओमफ्राय बार्थडेनि खरस खालामदोंमोन दिनैहाय। ओमफ्रायो स' गाइस गाबोनहाय बार्थडेआव लोगो मोनसिगोन। होनबा दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबसै। भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय thank you so much. Next video थाबै लोगो मोनसिगोन। बाय बाय। गाइस नै नाखौनो मानै मानै माथाम माथाम एवनांबाय। नाखौनो खादायाव ज' दोननानै माबा बिदि खालामजोब्बाय नै, लावलां लुलां जालाजोब्बाय नायानो। फैलाना माबा लेरहायनाय बायदि जालाजोब्बाय दासो नै। गाइस नै नाखौनो मानै मानै माथाम माथाम एवनांबाय। नाखौनो खादायाव ज' दोननानै माबा बिदि खालामजोब्बाय नै, लावलां लुलां जालाजोब्बाय नायानो। फैलाना माबा लेरहायनाय बायदि जालाजोब्बाय दासो नै। गाइस नै मा होनोमोनलाय, बार्थडेनि सब आरोखि ना बेफोरो बे हेपि बार्थडे लिरनाय जोंख्लाब माख्लाब। ओमफ्रायो टेबोल कभारखौ बोखारखाबाय आङो, मानो होनबाथाय टेबोल कभार होनो आंनियावल' दंमोन। ओमफ्राय गाबोन बनांगौ नालाय ओंखायनो बखबाय। बबे?